जों दिनै बेखौनो सरकारखौ खावलायनो सानदों जिथुनिखि फैबाय थानाय 5 आरो 6 तारिख जिथुनिखि रिहेबिलिटेसननि खौरां बिथांमोना होनो थांगासिनो दं बेवहाय जोंनि आरडि ग्रुप सिस्टेमाव जिथुनिखि जोंनि दासिमबो रिहेबिलिटेसनखौ जिखिनि मोननांगौ दासिमबो जों मोनफुंजोबनो हायाखै दा खोनानाय मथेबा डिसेम्बरनि 18-19फोराव लागै आरडि ग्रुप आरो प्रग्रेसिभ आरो धिरेन ग्रुपनिखौ होगोन होननाय खोनादों नाथाय दिनैसिम जोंनि आरडि ग्रुप हिसाबै जेसेबां मोननांगौ बेखिनिखौ जों दासिमबो मोननो हायाखै सरकारनिफ्राय बेखौनो जों सरकारनो खावलायनो सानदों थाबैनो जोंनि जिथुनिखि रिहेबिलिटेसन मोननांगौ बेखौ जोङो 5-6 तारिखनि जिथुनिखि प्रग्राम बेयाव गासैखौबो सोजोबफानो थाखाय जों सरकारखौ बेखौनो खावलायहरदों आरो जोंनि जिथुनिखि मोनफ्रोमबो फेक्सननिफ्राय जिथुनिखि मोननो गोनां रिहेबिलिटेसन बेखौ सरकारा थाबैनो गासैनोबो 5-6 तारिखनि गेजेराव सुफुंजोबना होयो बेखौनो जों सरकारनि सायाव खावलायदों आरो जोंनि जिथुनिखि थाखानाय जिथुनिखि नै जिथुनिखि नै मेम' नाम्बार बे मेम' नाम्बारखौ जों दाख्लै बावहाय देखायखांबाय बे मेम' नाम्बार हिसाबै जोंना भेरिफाइबो जाना थांबाय नाथाय दिनैसिम जोंनि फाइनाल लिस्टआव दासिमबो दङ गैया जों दासिमबो मोनथिथ'नाय जायाखै अब्लाबो जों बेखौनो सरकारखौ खावलायनो सानदों जिखिनिखि जोंनि बेयाव थानाय बेखिनिया गासैबो जाजोबनांगौ बेखौनो जों बुंनो थांदों माखासे समाव बुंबाय थादों एनडिएफबि बिथांमोना जे गोबांनियानो जे भेरिफाइड जायाखै दासिमबो होननानै बुंदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो सानैसोना फैयाखै बेखौथ' सरकारा मा खालामदों बेखौ किसुमान पलिटिक्स सिस्टेमाव थांगासिनो दं बे खौराङा किसुमान राजनितिकनि लाबाव सोरबा मुलाम्फानि सायाव किसुमान सोरबा बे रोखोमनो सोलिगासिनो दं सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि बे रोखोम सिस्टेमाव किसुमान दोरोदगासिनो दं आरो खौरांफोरा बिनि थाखाय किसुमान सोरनोबा डाइरेक्टलि बेखौनो बुंनो थाङो जोङो जे राजनितिकनि लाबा लाबनि थाखाय किसुमानखौ दोरोदोदो किसुमानखौ आवगायदों बे रखम सोलिबाय थादों जिहेतु नोंथांमोननि जे आरडि ग्रुपआव दा एनडिएफबिफोरा रिहेबिलिटेसनखौ बेसेबांसो मोनबावनो दङ जोंनि आरडि ग्रुप हिसाबै जोंनिया 400+ भेरिफाइ जाना दङ बेखौ सासेबो मोनाखै नामा बियो बिथां गबिन्द बसुमतारिया बुंबावदो दे बावैसो सिगाङाव मात्र 200सोल'सो दंबावो होननानै मोनबावनो गोनां दा बे बिथिङाव नोंथांमोना मा बुङो ओरैबायदि जाहैदो जेनेबा आरडि ग्रुप हिसाबै जोंना 400+ आरो बिथिं मोनथाम फेक्सननिफ्राय बे रखम जाहैनोबो हागौ अनलि 200 नामा 100 2000 बिथां गबिन्द बसुमतारिया 2000 बुङाखै बिथाङा बुंदों अनलि 200निबो बाराल' होनांगौ 200 बिथाङा हाइस्ट 250 जनसो मोनबावनो दङ नङा बिथांना भुल जाहैगोन बिथांनो खासे दैदेनगिरि सिस्टेमै गावनि जिथुनिखि केडार्सफोर दङ बिथाङा गावनियानो 1500नि सायाव भेरिफाइ जाना दङ अब्ला बिथाङा बोरै बुंनो हाखो बियो जोंनानो आरडि ग्रुप हिसाबै 400नि सायाव दंबावखायो अब्ला बिथाङा बोरै मा बुंखोबा बिथांनिसो दासो आरो नोंथांमोना बुंबाय थादों जिहेतु भेरिफाइ खालामनायफोरा मोनथारनांगौ होननानै दा भेरिफाइआव जों माखासे नोंथांमोननि जे एनडिएफबिफोरानो बुंबाय थादों माने एनडिएफबि नङि बिथांमोननियाबो भेरिफाइ जादों होननानै बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बेखौनोथ' आं बै बुंनाया जिथुनिखि दा किसुमान महलाव थानाय कवारियाव थानाय किसुमान लिडारफोरा बिथांमोनखौ डाइरेक्टलि सोसनना हरदों बिथांमोना माबा मोनसे लाबा लाब मोनगोन खोमा बे सिस्टेमाव बिथांमोना सोना हरदों जानो हायो जों बेखौनो डाइरेक्ट नुहुरदों आरो बिथांमोननि थाखाय मा राहा लानांगोन बिथांमोननि थाखाय जों सरकारखौ बुंनो सानदों जेनेबा गामियाव भिडिपि थायो गामबुरा थायो गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बे रखम मोनसे चेक खालामोबा आं मोनसे मोजां मोनगोन आरो जिथुनिखि दा नुहुरबाय थानाय बेखौथ' जों डाइरेक्टलि सार्थबाजि बायदि नुहुरदों आरो सोरबा खासे थिकादार सोरबा महलाव थानाय सोरबा माबा माबिफोरना फैबायदोंथ' बिनि सायाव जों बेखौ बुंनो सानदों आरो नोंथांमोननि बायदिब्ला जिहेतु जाय बे एनडिएफबि बिथांमोना थार्ड एनडिएफबिफोरा जे मोननांगौ होनना नोंथांमोननि बायदिब्ला दाबि खालामदों थार्ड एनडिएफबिफ्राथ' दासिम नै माबायावथ' फैयाखैना डाइरेक्ट फाइनाल लिस्टआवबो ओंखाराखै सोरबा बे महलाव थानाय थिकादारना फैनासो फैदों हार्ड कर्टआव मावनायफ्राबो फैबावाखै सोरबा ओरैनो बे लिडारफोरजों सोरबा फन रायलायग्रा सोरबा माबा खिथाग्रा बिफोरनियासो फैदों दा फैनाया बेनो आरो नोंथांमोना दिनै मा खावलायनो लुगैदों बिटिसि सरकार आरो आसाम सरकार आं बेखौनो खावलायनो सानदों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जिथुनिखि फैबाय थानाय बा 5-6 तारिखनि गेजेराव जोंनि जिथुनिखि रिहेबिलिटेसन मोननो गोनां माबा जाजोबखानाय बेखौ भेरिफाइ जाबाय थानायफोरखौ गासिबो 5-6 तारिखनि गेजेरावनो
बिसोरजों सरजाबफानानै होनांगौ होनना जों सरकारखौ बेखौनो खावलायनो सानदों। नोंथांमोननि दाबिया बे अनलि 4 लाख ना गोबां नोंथांमोननि जे जियालाव जोबजानो दोननाय आरोबा केस दासिमबो जे केस सोलिबाय थानाय बिनि सायाव दाबि दंना गैया नोंथाङा? जोंनि साननाया जों 4 लाखनि थाखायल' बुङाखै जिथुनिखि जोंहा गोबां जोहोलावजोफोरा जेलाव जोबथि जानानै दङ, सोरबा बेंगुरा जानानै दङ, दासिमबो जेलनिफ्राय गबोआखै, बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ बेखौनो जों सरकारनो खावलायदों। माखासे समाव आरो एनडिएफबि जे मुंख्लं जालांनाय बे बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुङो? जिथुनिखि गोबाव सम आन्दलन खालामनानै जिथुनिखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननोबोथ' दिनैसिम सरकारनिफ्राय उसुंथां होदोंमोन, 5 लाखखौ घोषणा खालामदों, बिथांमोननोबो थाबैनो बेखौ होनांगौ होननानै जोङो अलरेडि बिथांमोना होबाय होनना घोषणा खालामदों, बे बिथिङाव मा बुङो? बिथांमोनाथ' होदो होनदो, दासिमबोथ' सोरनिबा न'खराव मोनफैयाखै, माबानासो बुंना दोनदो बिसोरो। बबेयाव दङ बे फैसाया? बिथांमोना मोनबाय होननानै जुदि मोनफैयाखैबा बबेयाव दङ होनना सानो नोंथांमोना सासे एनडिएफबिनि जे मावथि हिसाबै? जों बेखौ जेनेबा डाइरेक्टलि बुंनो थाङो, बे सरकारा जिथुनिखि गाव गावसोरनि माबायावनो केपसारावनो लाखिना दोनदों, जिथुनिखि मार्टियार्सफोरनो दासिमबो गथायना होआखै, बे सरकारनि आखायावनो दङ आरो। मा बुङो दा बे बेलायाव नोंथां? बे बेलायाव जों बेखौनो सरकारखौ खावलायनो सानदों, थाबैनो जाहाथे दुखुथिया न'खरफोरनो बे मोननांगौ उसुंथाइफोरखौ थाबैनो होयो, बेखौनो आं खावलायनो सानदों सरकारखौ, बिटिसि सरकार, आसाम सरकारखौ। আমাৰ একো হোৱাৰ পিছত যিবিলাক চৰকাৰৰ যিবিলাক ৰিহেবিলিটেশ্যন পাবৰ কাৰণে কিছুমান সক্ষম হোৱা নাই, আৰু ক'ব গ'লে মোটামুটি 2021 জানুৱাৰী 19 তাৰিখে মানে একবাৰ মানে ফাৰ্ষ্ট কিবা হিচাপে লিষ্ট হিচাপে দিয়া গৈছে, যিখিনি হাৰ্ডি ষ্টাফিন সোমাই থকাবিলাক এইবিলাক পোৱা গ'ল, আৰু যিখিনি পাব লাগে আৰু এইখিনি পাব লাগে এইটো ভেৰিফাইড হৈ আছে বৰ্তমান, ভেৰিফাইড হৈ পেলাই এতিয়া বৰ্তমান ভেৰিফাইড চলি আছোঁ, চলি মানে আহি পেলাই এতিয়া বৰ্তমান আমাক 5 তাৰিখে আকৌ ডিচেম্বৰৰ 5 তাৰিখে আকৌ ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে মানে দিবৰ কাৰণে গৈ আছে। তো ইয়াৰ সম্পৰ্কে আমি চৰকাৰক জনাব বিচাৰিছোঁ যে কিছু মানুহ ভেৰিফাইড হৈছে, ভেৰিফাইড যেনেকুৱা হৈছে গভমেণ্টে ভেৰিফাইড মতে আমাৰ যেনিবা ৰিহেবিলিটেশ্যন মতে দিব লাগিব, এইটো আমি মানে চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ, যাতে যেনেকুৱা লিষ্ট মতে যদি বা ভেৰিফাইড মতে যদি নহয়, বাই চান্সত যদি আমাক কোনোবা যদি কেডাৰ চববিলাক হাৰ্ডলি কাম কৰি থকা কেডাৰবিলাক যদি ৰৈ থাকিলে ইয়াৰ অৱস্থা কি হ'ব এইটো মানে সকলোৱে জানে। আৰু গভমেণ্টৰ এই কাৰণে মানে অনুৰোধ কৰিছোঁ, যাতে কোনোবা পেনেলিষ্ট বনাইছে বনোৱা নাই এইটো নহয়, খালি গভমেণ্টে নিজৰ মানে ৰিস্ক লৈ ফালে যেনেকৈ ভেৰিফাইড কৰিছে, যেনে এনেকৈ ভেৰিফাইড মতে যেনিবা আমাৰ ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে যদি দিলে আমাৰ কাৰণে মানে অলপ কিবা হ'ব, ইজি হ'ব। আমি ভাবিছোঁ যে ৰিহেবিলিটেশ্যন যেনেকৈ যদি পাব লাগিব এইটো পাব লাগিব, আৰু আমি মানে বেলেগভাৱে আমি কিবা এটা আমি ডিচিশ্যন লোৱা নাই, কোনো মানে আৰামকে মানে আমি চলি যাম বুলি আমি ভাবিছোঁ, যেনেকৈ সংগ্ৰাম কৰিছোঁ 34 ইয়াৰ্ছ আমি সংগ্ৰাম কৰিলোঁ এনডিবি হৈ ফালে, যেনেকৈ মানে সংগ্ৰাম কৰি ফালে আজি তাৰিখত একো মানে চৰকাৰৰ পৰা আমি ৰেহাই পোৱা নাই। তো বৰ্তমান চৰকাৰে মানে ৰেহাই পোৱা নাই হিচাপে আমি যিখিনি পাব লাগে বা এইটো মানে 5 তাৰিখ দিব দিয়া হিচাপে, আৰু যিখিনি থাকিব এইটো মানে যিখিনি চৰকাৰে দিব খুজি আছে এইটো মানে ভেৰিফাইড মতে ভেৰিফাইড মতে দিলে এইটো আমি মানে ভেৰিফাইড মতে হ'ব বুলি আমি কিবা কৰিছোঁ, আৰু তাৰমানে আশা কৰিছোঁ। আৰু ভেৰিফাইড মতে নহ'লে তাৰমানে কিছু মানুহ মানে ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে ৰৈ যাব, থাকি যাব, এইটো কিবা হ'ব আৰু না, যাতে ভেৰিফাইড মতে হ'লে কোনো হাল্লাই নাথাকিব। এই কাৰণে মই অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক মই একদম মানে চিলুট দিছোঁ, যাতে ভেৰিফাইড মতে আপুনি বনাই দিয়ক, কোনো মানে অসমত আৰু এনেকৈ মানে কোনো হাল্লা মানে নাথাকিব, আৰু মানে চব মানে সমস্যা মানে চলিউশ্যন হৈ যাব বুলি মই আশা কৰিছোঁ। আৰু হয়, আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট এক্স এনডিবি হিচাপে আমি চৰকাৰৰ বিটিআৰ চৰকাৰক এইটো জনাব বিচাৰিছোঁ যে যিটো বিটিচি যিটো চৰকাৰ এতিয়া প্ৰমোদ বড়ো ছাৰে যেতিয়া আমি তাৰ ছাৰক জনাইছিলোঁ, যাতে যিটো বাই ইলেকশ্যনত ছাৰক তামোলপুৰৰ লগ ধৰি পেলাই আমি জনাইছিলোঁ, যিখিনি ৰিহেবিলিটেশ্যন কিছু মানুহ পাইছে কিছু মানুহ পোৱা নাই, আৰু আপোনাক যদি চৰকাৰ ইলেকশ্যন পিছত আপোনাক এইটো মানে চৰকাৰৰ অলপ প্ৰেছাৰ দিব লাগিব বুলিতো আমি জনাইছিলোঁ চিফ ছাৰক বিটিআৰৰ পৰা। এইখিনি আৰু বৰ্তমান আপোনালোকৰ নাম আহিছে নে নাই? এনে আমাৰ ভেৰিফাইডটো হৈছে, এতিয়া বৰ্তমান মানে আমি ফাইনেলিষ্ট এইটো আমি পোৱা নাই, গভমেণ্টত এইটো ফাইনেলিষ্ট মানে ওলাই আছে বুলি কৈছোঁ, এইটো আমি দেখা পোৱা নাই, যাতে এই কাৰণে আমি ডাউট আছোঁ যে বাই চান্সত যদি ফাইনেলিষ্টত যদি নাহে এইটো, আৰু কিছু মানুহ আমি গম পাইছোঁ যে 500 না কিবা বোলে ওলাব বুলি গম পাইছোঁ, যে 500 যদি ওলালে আমাক মানে আৰ্ডি হিচাপে কিমান হিচাপ আহিব, বা এনডিপি হিচাপে কিমান আহিব, বা ধেৰেন হিচাপে কিমান আহিব, এইটো আমি নাজানো। মানে আমি কাৰণে কৈছোঁ এনডিবি আৰডি হিচাপে 4+ আমাৰ ভেৰিফাইড হৈছে, বেছি নহয়, অলপে 4+ মানে ভেৰিফাইড হৈছে। এই 4+টো মানে গভমেণ্টে আমাৰ বিবেচনা কৰি পেলাই দিলে আমাৰ কাৰণে ভাল হ'ব বুলি মই অসম চৰকাৰত আৰু বিটিআৰ চৰকাৰক মই
মানে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আৰু 4 প্লাছ মানে 400ৰ ওপৰত নেকি 400 পেজ 4 প্লাছ আপোনালোকে শংকিত কিহৰ বাবে হৈছে যেহেতু আমি ভাবিছোঁ চৰকাৰৰ যেনেকা ভেৰিফিকেশ্যনৰ কাৰণে বা আমাৰ যিটো জে থকাৰ কাৰণে কিবা এটা গিফ্ট দিম বুলি চৰকাৰে আমাৰ একৰত লগতে আমাক দিম বুলি কৈছে তো এই হিচাপে আমি পাব সক্ষম হোৱা নাই আৰু পাবৰ কাৰণে আমি মানে আশা কৰি আছোঁ এতিয়াও বৰ্তমান আমি ৰৈ আছোঁ যিহেতু পাব আৰু আমি এইকাৰণে এটা বস্তুটো আমি ভয় কৰিছোঁ যে আজি তাৰিখত যে ভেৰিফাইড মতে লিষ্টটো নহয় বুলি গম পোৱাৰ কাৰণে আমি বৰ দুখ পাইছোঁ এই কাৰণে আজি মানে এই বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট এক্স Ndfb RD গ্ৰুপ হিচাপে মই এইটো গভৰ্ণমেণ্টত এইটো জনাবৰ কাৰণে বিচাৰিছোঁ যে ভেৰিফাইড মতে যাতে অফিচিয়েলি এইটো মানে আমাৰ যিখিনি ৰিহেবিলিটেশ্যন দিব লাগে এইটো মই গভৰ্ণমেণ্টত অনুৰোধ কৰিছোঁ